हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ। आं दा नोंथांमोनजों मोनसे भिडिअ माने हाबानि भिडिअ शेयार खालामनो नागिरदों आरो बेसे हायो आं देखायगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनबाथाय लाइक शेयार आरो साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामना होदो गाइसफोर। गाइस थ'दो। नै जोंना हाबानि बाथौआ फुरा रेडि जानो थांगासिनो दं, नङा होमबा? साजायगासिनो दा? साजायगासिनो। दे बरिया। औ ओरैनो हरदोब्रा एसे आदायाबो। ओइ खोन्दा बास अस्टारखालै हाबानि माबा डेक'रेसन बानायनायाव नै बे सानैया। नोंथांमोना बे समाव नुगासिनो नै बे बाथौ नै दा मोनायाव जागोन आरो बे हाबाया आरो गोथार जुलि हिनजाव गोदान आरो हौवा गोदाननि हाबाया दा बे मन्दपावनो जागोन आरो दे गाइसफोर। अननायनि बेन्दोंजों खाथेबाय नों आंखौ रुगुं गैयै लैथोआव गोजाव होबाय आंखौ। अननायनि बेन्दोंजों खाथेबाय नों आंखौ रुगुं गैयै लैथोआव गोजाव होबाय आंखौ। हां लाबानो आं मोनदाङो नोंखौ मेगन बेखेवबानो नुयो नोंखौ
I guess you already know. Nah, Irina hot t-shirt. Wah. Kahuri? Dito nang guma? Oh. ना हरनै लाजिखोलै गथ'फ्रालाय
लादो फट' लादो जानो आरो जाखो कारेन्ट गैया जाबायना हौवा गोदान बरायनो थाखाय रेडि जानानै दं बिराद दंजोबखायो जोंना लाइन दायो माने हौवा गोदाना अलरेडि मोनफैखानानै दं नङा होमबा दा जोङो फुरा मोसासिगोन आरो ना बरायसिगोन आरो ओमफ्राय हिन्जाव गोदाननि न'आव सोसिगोन आरो दा ओमफ्राय हाबाखौ होसिगोन आरो ना औ दे बरायगोन दा हौवा गोदानखौ बरायगोन ने बिराद मोजां बरायगोन होखायगोन ना मोसानो
Gua ke dana lagi ini.
हाय नारजोब जाहैदो दे लोगो जाहैदो दे Video lantai video Rahul mungkin orang video lantai bang foto lantai babu why don't lah mau gi close down lagi bang all of zoom kurlo kita foto mah why don't lah mar Besar. Hah?
गोथाव गोथाव ना दे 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 अमा जाया अमा जायो दे दे जानांगौलै दे नोंसोर ना मोनाखै नामा ओमफ्राय ना मोनाखै ना नोंसोरो ना मोनाखै क'क्राझाराव मोनफैबाय क'क्राझाराव हिन्जाव दोनफैदों हौवा गोदाननि न'आव नै थांगासिनो जोङो लोब लोब जय हो